Hi friends, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनैनि भिडिअ लोगोफोरनो डाइरेक्ट बारिनिफ्रायसो स्टार्टिं जाखाबाय। मानो होनबा भिडिअ बानायनायनि प्लेन गैयामोन, किन्तु नैबे बारियाव फैनानै आङो नैबे थाइजौफोरखौ नुनानै थानो हायासै आरोना भिडिअ लाथारबाय आङो। ओरैबायदि थाइदों माने गाहायनिफ्रायनो नै जि थखा थखा थाइदोंना लोगोफोर थाइजौआ, नायलांबाय थादो नोंथांमोना। आंबा भिडिअ लायैयानो माने भिडिअ लालायथारबाय आङो नै मोजां नुनानैनो। माने बे बारिया आनैमोनहानि आरो जोंहानि बारि नङा। आनैमोननाव आलासि जानो थांनायाव जोङो बारियाव थाइजौखौ नायहैदोंमोन आरो थाइजौ खानो होनना थांदोंमोन, किन्तु थाइजौआदि एसेबां गाहायाव बिदि थायना दं होननानै आं मिथियाखैमोन। ओमफ्राय आनैया नाहैथां थाइजौ खाना लायथां होनबाय थानायखाय जोङो थांबाय। थांनानै नै बिखैजाय आनैनि फिसा बारि आरो बियो, मैगंबो खांख्रिखला दङ नै, ओमफ्राय जोगोनारबो थाइसे थायना दङ बैथिंजाय। जोंखौ होनदोंमोन आरो खांख्रिखला मोनोबाथाय लाना फै होनना। ओमफ्राय नैबेयाव आनैया अमा फियोमोन आरो बे न'आव, दाथ' फिला। दायो जोङो थाइजौखौ खाना लांसै लोगोफोर, नागिरनोसै बेसेबां मोनो आरो थाइजौआ गोमोन दंना गैया दा नायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो दे लोगोफोर। ओमफ्राय आङो थाइजौखौ खानो थांबाय, फार्स्टआवनो नै माबा अख्लानायसो मोनग्रोबाय आरोना। बिसिनाव माने बिराद केरकुटुवा फैयो, ओमफ्राय मोख्राबो फैदोंनो बे साननैसो मालाबा मोख्रायासो जालांखो ना केरकुटुवायासो जालांखो नै बेबायदि अख्लाना गालांबाय आरो थाइजौखौ। नै थाइजौआ किन्तु गोथांसो, गोमोन दंना गैया नागिरनि र'। आयु सिरिनासो दङ। गोथांखौनो जायो नामा सिगां? ओइ जाजायो। थाइजौ खासिया बिदि बासि खालामगासिनो आङो थाइजौखौ। नै गोमोन नागिरदोंमोन आङो, किन्तु गोमोनखौनो मोनाखै आं दासिमबो। गोमोन दंना गैयाथाय मिथिला, गोथां गोजासो खोमा। किन्तु जोङो गोथांबाबो खानोसै होननानै खाबाय आरो फैथारबाय नालाय। ओमफ्राय गोथां सुखिनानै फिसा सुखिनानै जानोसै होननानै गोथांबाबो लांसै जों दायो खानानै। नोंखौनो खादो खोमा, नोंखौ बे माबा अख्लाना गालांनाया बेखौबो खाबाय आङो। मानो होनबा ओरैनोबाबोथ' बियो गाज्रि जाखागोन नालाय। ओमफ्राय लोगोफोर आंना मोखाङा बिराद सालनाय जादोंमोन दे बे समाव, किन्तु दा हामबाय, एसे हामथ'बाय दायो। आं बायदि जाम्बि गैया खोमा रावबो। थाइजौखौ नै माबायदि खाखो, मोखाङाव आथाखौ स्राव बेस्रावजोब्बाय मोखाङाव। नै मोखांथिंसो देन्थाखौनो ओरै लाखाबाय नालाय मोखाङाव नांबाय। ओमफ्राय आङो मोखाङावल' नांदों सानदों आरो, मोखांखौ जि हुगारबाय ओजोंबादि बिखायावबो मोननै नांनानै दङ, बेखौ थरानो गैया आङो, जेबो आलौआबो नालाय। ओमफ्राय उनावहाय जेब्ला मोनायाव सिफुयो अब्लासो मिथिबाय आङो, बेयावबो जादोंमोन ना। किन्तु लाकिलि आं मोखांखौ सुदोंना, ओमफ्राय मोखाङाव जेबो थिफुनो हायासै आरो। किन्तु बिखानिया बिदि जानानै थाबाय, गाराय बायदि आरो। बे ओरैबा थिफुखादों लोगोफोर। नै फट' होना होनि आङो, नोंथांमोना नायबानो जाबाय। किन्तु बेयो एसे हामनायसो बावदे, गोबाव नांबाय हामनायाव। नै थाइजौआ किन्तु बे आरो दस्रा बिफां आरो, नै जि गिदिर थायखादों। थाइसेबो गोमोन गैया लोगोफोर। नै गोथांबाबो खाबाय आङो, दा लांनानै जाहैनोसै। बिराद अन्थाव खानोनो अनलायदों आरोना आङो नुनानै। एफा गाहायावनो इमान मोजां थायना दं, मोनथ'वाखै दायो। बिफाङा फांथाम दङ, नैबे फांसे फांनै, ओमफ्राय बेखैजाय फांसेमोन आरो। बेयाव गासिबो गाहायावनो थायजोबनाय गोजा। दायो थाइजौखौ खाखांबाय, लाना थांनोसै। थाइसे खिथुआव बेखौ आङो मोननाय बायदि मोनदोंमोन आरो, किन्तु गोमोन नङा, सेवनायसो बियो।
थेवबो दांनायावनो खाखा सिरिखादों बियो बारिनिफ्राय ओंखारलांनोसै जोङो दायो बारिया एकदम उनथारावसो बिसिना गोथौनो ओमफ्राय नैबे मोखाङाव थानायफोरा गासिबो फाराथिया गोजा दायो नै बिनानावखौ गेटखौ मारिनो होबाय आङो ताला मारि बिस्रा गोजान जायो नालाय बारियाव ओमफ्राय बे बारि खाथिनियाथ' फाराथिया गोजा नालाय ओमफ्राय आङो मोखांखौ थिफुदों नामा होननानै नायदोंमोन आरो दायो जोङो लाबोबाय लाबोनानै नै सुबाय आरामसे ओमफ्राय हाबाय लेमबाय आङो नै ओमफ्राय बे खिथु एसे गोमोन बायदिया बेखौ लेमग्रोबाय आङो गोमोनानो नङा आरो सिरिखागौमोन बियो दांनायावनो सिरिखादों दायो बेखौ जोंथ' खाजि जानो सानदोंमोन दा नायनोसै जि गेस रोमखा लोगोफोर दायो आङो जानाय नायनोसै वाव जा गोथावखाना लोगोफोर बै थाइजौ ओंखाम जे होनोना बेबायदिसो आरो गोखैयानो एसेबो गैया गोदै एसे दङ बेखायनो जोङो सुखिनानैबो जायासै बिदि डाइरेक्ट हानानै सिथा सिथा हानानै संख्रि फोननानै जाबाय जोङो भिडिअआ बेनोमोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन दे बाय